हरसे उन्दुनो मोनासै आं लोगोफोर आयै अयथासार मेगन मोदै आयै मानो हरसे मेगन मोदै जाखो बाजै हाबाब मा जाहोनाव बेफोरबायदि मेगन मोदै जालायलायखो ना बै बाजै समफानावसो थांदोंमोन नामा आदायालाय नांगौ जादों दसेनो सिखारनांगौ जादों आरोना आयै माथो होनबावनो लोगोफोर बाजैया थारमाने गगा मोनदोंमोन जाहैदों थारमाने आदाया मुलि लायबाय माबायाव बाजै समफानाव सेकसिनिखौसो हरनानै थारमाने एकदम थानो हायै जानायाव दसेनो सिखारनांबाय गाइसमोन दा बेखौ बुजिबाय दा नोंसोरबो दाबाथ' गोजां बोथोर गगा मोननायनि मुलि लायदोंमोन जाहैबाय आदाया थारमाने सेकसि मुलियानो सफैफ्लांदों आयै माथो होनबावनो लोगोफोर जारलायानो जुत गैया मानो जाखागोन बाजै मानो जारला जाया जानो इसिबां गिदिर बुस्थु आरो बेनिफ्राय बाजै समफानिफ्रायबा मा लाबोखो जारला जाखागोन ना सिबाय बाजैखौसो अननो ओंखारलायलांबाय आं बिनि थाखायनो मेगन मोदै जाखो ना माखो बबेबा मेगन मोदै हरसे उन्दुनो मोनाखैनो बाजैया अन्थाव बाथाव बे बाजै समफानाव खारबाय बियो बिदिनि थाखायनो हरसे मेगन मोदै खालामजाबायनो आइयो दुखु मोनबायलां हरसेखा मेगन मोदै उन्दुनो मोनलायलायै मा जाहोनाव जेनेबा मेगन मोदै जाखो बेफोरखौथ' मिथिखागौ गाइसमोना दाबायदियाव गोजां बोथोर जाबाय हरसे मेगन मोदै अब्ला सानदो बाजै समफानाव गैयाबाबो नाफामलायबाय बियो नाफाम लानानै फैबाय मिथिबाय गाइसमोन बै नैबे बाजैना फिसाया नाफाम लानानै फैबाय बे हरसे मेगन मोदै जादोंनो बाजैया बिराद खस्थ' मोनदों दा सिबाय उन्दुनो नागिरबाय एसे सामथिं भिडिअ हगारबाय आरोखि गावनि मेगन मोदै जानायखौ खोन्थाबाय माबायाव मिडियायाव मोजाङैनो दं बाजैयाबो गावनि मेगन मोदैखौ खोन्थानो हालायलायदोंबा ना मा होनो गाइसमोन मोजाङैनो दं बाजैयाबो जोंना थिगैनो दं बे थांबाय नोंना बोराया बैयाव थांबाय बाजै समफानाव थांबाय बियो गिदिर गोलाव देरनायनि माबानायनि ओरै लाबोजोब्बाय हरसे एकदम उन्दुनो मोनलायलायै मेगन मोदै जादोंबा जाथारबाय बे जाबाय हर गेजेरनिफ्रायनो ओरैबायदि दसेनो सिखारनांगौ जादों दसेनो सिखारनांगौ जादों आरोना आयै माथो होनबावनो लोगोफोर जारलायानो जुत गैया मानो सिखारनांगौ जादों होनबा नै लोगोफोर आंना अमा फिसा जानो नागिरबावदों आरोना अमा मासे दंबावोमोन नालाय फिसा जानो लागा